मैया 2 अक्ट'बर गफुर हालामनि बरपख्रियाव फरायसा आफादनि माखासे सोद्रोमाफोरखौ न'आव थांनानै लेपटप बुख्रुबदों, रां लाना थांदों आरो फिसाजोखौ रेप खालामदों होननानै माखासे केस होनाय खोनानो मोन्दों बा नुदों। बेखौ सारा मा बुंगोन? बे खोथाया सैथो ना असैथो? जोंथ' गोमोदों। जोङो दिनै माखासे प्रेस ससियेल मिडियानि गेजेरजों जों मोनथिदों बिथां बुदिराम बसुमतारी बिथाङा प्रेस मिट खालामनानै नित्यानन्द बसुमतारी बिथांमोना प्रेस मिट खालामनानै बुंदों, जोंनि सायाव एलिगेसन होदों, जोंनि सायाव केस होदों। आंजों लोगोसे बिश्वनाथ जिल्लानि आफादगिरिजों लोगोसे सा 10 बर' फरायसा आफादनि सोद्रोमा आरो माखासे मेम्बारफोरनि एगेन्स्टआव बे केसखौ होदों होनना जों मोनथिदों। जोङो गोमोदों। मानोना मैया जि समाव बिथांमोना गावनि न'आव गावनि सम्पति लेपटप टिभि रां खावखोमानाय एबा माबा माबि जि एलिगेसनफोर होदों बै केसखौ होदों होननानै बिथांमोना जि समखौ बुंदों, जि समाव बुंदों जे बिथाङा गासिबो जाथायखौ मोजाङै नायबिजिरनाया मोजां। मानोना जेसेबां सम दुलाराय बर' फरायसा आफादा बिथांनि न'आव एबा बरपख्रियाव रायजोफोरजों रायलायदों, बै सम गासैबो गिबिनिफ्राय जोबजासिम पुलिसनि साफ्रोमबो पुलिसफोर दङमोन, ओनसोलनि आइसिआ दङमोन, इनचार्जआ दङमोन, एडमिनिस्ट्रेटिभ मानसि दङमोन आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि रावबो सुबुङा बिथांनि न'खराव बेबायदि बिथाङा एलिगेसन होनाय बायदि जेबो खामानि मावाखै। बिथांनि जि एलिगेसन होदों जों मोनसे दिनै जोङो रोखायै बुंनो हायो, बिथाङा गाव माखासे फाव फान्दायनानै गावनि इनस्टिगेसनावनो गावनि थिननाय बायदियैनो बिथाङा हिनजावखौ गावनि बिसिखौ बुंहरनानै गावनि गथ' गथायफोर बुंहरनानै गावनि थिननाय बायदि माखासे गुन्दाबिफोरखौ खावलायनानै बिथाङा गावनि न'नि सम्पतिखौ बुख्रुबहोदों आरो जोंखौ बिनि एगेन्स्टआव केस होदों। बेखौ जोंहा मोनसे प्रुफ दङ, जोंहा नांगौ समाव जोङो बे प्रुफखौ होगोन। जोंहा मोनसे एभिडेन्स दङ, फुल एभिडेन्स दङ। बिथाङा गावनि गोसो बायदि गावनि बुंनानै बेफोर गासै खामानिखौ मावदों आरो बेखायनो जों दुखु मोनदों। आरो बेनि थाखायनो दुलाराय बर' फरायसा आफाद बिश्वनाथ जिल्लानि मानगोनां आफादगिरिया दिनै बिथांनि बे केसनि सायाव जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादनि जि सा 10 सोद्रोमाफोर बिथांखौ केस होनायनि हेंथायै आरो जोंखौ नंखाय बाखाय केस होनायनि थाखाय उल्था मोनसे काउन्टार केस दिनै जोङो गहपुर थानायाव एफआइआर होबाय आरो बियो इनभेस्टिगेसन जागोन। इनभेस्टिगेसननि गेजेरजों गासैबो बाथ्राफोरा रोखा जागोन। नाथाय बिथाङा जि सिन्था खालामदों, बिथाङा जि खैसार जादों, बे खैसाराव गावनो नांगोन, बे फानाव गावनो नांगोन। मानोना बिथाङा गावनो थिनदों, गासै खामानिया गावनि गोसो बायदि जादों, गावनो थिननाय बायदि जादों, खैसार खालामदों, बुख्रुबोदों। बेनिखाय गासै फोरमाना दुलाराय बर' फरायसा आफादाव दङ। बेनिखायनो जों बिनि थाखाय जों जेबो खर' सायाखै। बेयाव सार नोंथांखौ माने स्पेसियेलि नोंथांनिसिम जेनेबा नोंथांमोनानो प्रपागेन्डा खालामनानै बेखौ मावहोदों होननानै बिथांमोना इलिगेल होदों आरोना प्रेस मिटआव बेबायदि होनायखौ जों नुनो मोन्दों। बेयाव नोंथांमोना मा बुङो? मानगोनां बिथांमोना बुजिनाया मोजां। बिथांमोना आन्दलनजों फैफानाय मानसि, बिथांमोना मोनसे समाव आन्दलन खालामनाय मानसि। जे दिनै सनितपुर आरो बिश्वनाथनि रायजो राजाफ्रा बर' रायजो राजाफोरनि थैयाव आलादा रायजोनि सोमावसारनायनि गुदुंथिया दाबो दङ। जाय बिथांमोना गहपुरनि सोरबा मानसिफोरा बै बिटिआर एबा बड'लेण्डनि आलादा रायजो बड'लेण्डनि हेंथायै सोरबा बुङोब्ला जोङो कछारी अट'नमास काउन्सिलाव थागोन बायदि रोखोमनि बुङोब्ला रायजो राजाफ्रा गावनो दुखु मोनगोन। आरो बेवहाय सोरबा प्रपगेन्डा, सोरबा प्रभकेसन, सोरखौबा थिननानै मावनायनि गोनांथि गैया। गहपुर बिश्वनाथ आरो सनितपुरनि रायजो राजाफ्रा जोबोद गोख्रों, जोबोद दुखु मोननाय खालामगोन। मानोना गोदोनिफ्रायनो बिश्वनाथ जिल्ला आरो सनितपुर जिल्लानि मानसिफ्रा कुनु अट'नमासाव थाया होननानै मोनसे सिन्था खालामदों। आरो बे मोनसे समाव जोङो अट'नमासाव थाया होननानै गोख्रों थांखि लाग्रा मोननि गेजेराव नित्यानन्द बसुमतारी आरो बुदिराम बसुमतारी गावसोरनो दिनै बिथांमोना मा खैसारजों बबे मोनसे थांखिजों मा मुलाम्फा नागिरनानै मा सिन्था खालामनानै दिनै बिथांमोना अट'नमास काउन्सिलखौ सापर्ट नागिरदों जों बुजियाखै। मालाबा बुङो बिथांमोना बिटिआरआव थागोन। मैया जों नुदों बिथांमोननि माखासे मानसिफ्रा नित्यानन्द बसुमतारी जों आदा होननानै बेनिखायनो बुङो दासिमबो अनार होयो बिथांखौ। मोनसे समनि बिश्वनाथ जिल्लानिनो सनितपुर जिल्लानि बिथाङा गायसनगिरि आफादगिरि
सनितपुर जिल्ला एबसुनि जों आदा दिनैबो बुङो जे बिथांमोनहा मैया जि बुंदों जे जोङो बिटिआरखौ लुबैदों बिटिआरावनो थानो गोसो जायो जों बिटिआरखौ मोननो हास्थायो होननानै बुंदों बाबुराम बसुमतारीआबो नाथाय बिनि सानसे सिगां बिथांमोना जोङो बिटिआराव थाया जोङो कसारि अट'नमास काउन्सिलाव थागोन बेबायदि गोबां बाथ्राफोर बिथांमोना गावसोरनो रोखा नङा जे मा खालामनो नागिरदों बिथांमोना मायाव थागोन रायजो राजाफोरनि सायाव बिथांमोना गिनायबो दङ जे बेनिखायनो आङो नोंथांमोननि गेजेरजों बुंनो सानो जे सनितपुर आरो बिसोरनि रायजो राजाफोरखौ बे इसुनि सायाव सोरखौबा प्रभकेसन खालामनाय सोरखौबा थिननांनायनि गोनांथि गैया जाय बिथांमोना बिटिआरनि हेंथायै बुंगोन मानोना दिनै दुलाराय बर' फरायसा आफाद सनितपुर जिल्लानि आरो बिसोर जिल्लानि दैदेननायाव रायजो राजाफ्रा गोख्रों मोनथिजोब्बाय जे जोङो थारैनो दानि जि बिटिआर सुक्ति बिनि गेजेरजों जों हाबगोन सिगां मोननै बुस्थु हाबाखैबो जों एबारनि थामथि बर'नि जि पिस एकर्ड जि बिटिआर एकर्ड बेयाव हाबगोन बे रोखा बिनि थाखायनो बिनि एगेन्स्टआव बिनि हेंथायै सोरबा सुबुंफ्रा खाबु पला सुबुंफ्रा जुदि बुङोब्ला रायजो राजाफ्रा दुखु मोनगोन बेखौ बिथांमोना मोजां गावसोरनो बुजिनाया मोजां बिथांमोना बुंनाय जे आं सोरखौबा प्रभकेसन खालामनाय सोरखौबा थुलुंगा होनाय बिनि खुनु बाथ्रायानो बे रायजो राजा दुखु मोनदों इभेन बिथांमोननि सायाव जि दुखु मोननाय बेखौ दुलाराय बर' फरायसा आफाद बिस्वनाथ जिल्लाया रायजो राजाखौ बुजायदों जे जोङो बिथांमोनखौ अनिस्थ' खालामनाङा बिथांमोननि न'आव जोङो थांनानै बुख्राब खालामनाङा बिथांमोनखौ जोङो नांगौ जोङो बिथांमोना मोनसे समाव गावसोरनो सिमान जागोन नाथाय रायजो राजाफ्रा मानियावसो दिनैनि सभानि गेजेरजोंनो बिथांमोना निमाहा बिनानै मिडियानि गेजेरजों बुंनांगौ होनायावसो रायजो राजाफोरनि खुखौ जों अनार होनांगोन बिथांमोना आन्दलन खालामनाय राजा लामायाव थांनाय बिथांमोना बेनिखायनो बिथांमोनखौ जोङो अहिंसा भाबै रावनिबो न'आव जेबो अनिस्थ' खालामाबासे जेबो खहा खालामाबासे जों बिथांमोनखौ खावलायदों स्ल'गान होदों बै समाव गहपुरनि एडमिनिस्ट्रेटिभनिफ्राय आरो ओनसोलाव थानाय जि पुलिस आइसि बिथांमोना गावसोर दंफायोमोन नांगौ बिथांमोना बेखौ मोनथिनाया मोजां थांनाय 2 अक्ट'बर खालि प्रमद सारा जोंनि गहपुराव फैदोंमोन दा बेयाव फैनायावनो गासिबो प्लान पलिसिया जाजोबदों आरो बेखौ दैदेनदों मिरु फरायसा आफादनि लोगो आफादगिरि सुनिलाल बसुमतारी होनना बुंदों बे बेसेबां सैथो सारा जोबोद दुखुनांथाव जे 2 अक्ट'बर खालि बिथाङा थारैनो आंनि बुजिनायाव गहपुरनि जेबो जारिमिनखौ मोनथिया गहपुराव मा जादों मा जायाखै बेनि जेबो उदिस गैया गावनि उदैखौ साननानै बिथांमोना खोनायाखै होनदां जे बै समाव जोंनि दुलाराय ब्रह्म धोरोमनि गाहाय फोसावगिरि जगेश्वर बाबाया रुंसारि जालांबाय आरो बे रुंसारि जानाय बिथांनि न'खराव दुखु फोरमायनो थाखाय मोनसे समनि दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि प्रमद बर' बिथां दानि जि इउपिपिएल दोलोनि बासिगिरि बिथाङा फैदोंमोन आरो बै समाव मोनसे समनि जितु दुलाराय बर' फरायसा आफादनिनो आफादगिरिमोन बेनि थाखायनो जों बिथांखौ खावलायनानै सानजा गहपुर दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि मावथिगिरि बिथांमोना गाव जोंनि अफिसाव दैमालुआव थानाय अफिसाव बिथांखौ साहा लोंहो हरनो होननानै लिंदों आरो जोंहा मोनसे मिजिं दङ जे एकर्ड सागनगिरि हिसाबै बिथाङा जोंनि गहपुराव गिबि खेब फैदों बेखौ जोङो बरायनाय लोगोसे बिथांनि जि फैबाय थानाय इलेक्सन बिटिआर इलेक्सन बा बिटिसि इलेक्सन बेवहाय देरहामारोब्ला थारै सरकार दायोबा बिथांनि दैदेननायाव बिथाङा जोंनि गावनि एकर्डखौ जि सागन होदों बै एकर्डनि मोनफ्रोमबो दफाफोरखौ मावफुंनायजों लोगोसे बिश्वनाथ जिल्ला आरो सनितपुर जिल्लानि जि सिमुलगुरिसिम सिमा होनाय बेखौ जों सोथारो बेनि थाखायनो जों खावलायदों ओमफ्राय आंखौ बेबायदि प्लानिं खालामदों होनना बुंनाया जोबोद दुखु नाथाय बिदि जेबो जायाखै बिथाङा आं बुंनो सानो नोंथांमोननि गेजेरजों बिथाङा गहपुरनि जेबो जारिमिनखौ मोनसे गहपुराव मा जादों मा जायाखै बेनि जेबो गियानानो गैया बिथाङा लोगोसे सार दिनैनि जे आसामनि केबिनेट बे केबिनेटआवहाय बर'नि रावखौ लोगो सरकारि हिसाबै आरो बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलखौ दिनै केबिनेटआव पास जाबाय दा बिनि सायाव सार मा बुङो दिनै जोबोद बाख्नायथाव जोङो दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै जोंनि आफादगिरिजों लोगोसे गासै मावफुं सोद्रोमा बिथांमोना बरायदों आंबो दिनै दुलाराय बर' फरायसा आफादनिनो सासे लोगो आफादगिरि आरो बे ओनसोलनि सासे एबसुनि मावथि आरो सोद्रोमा हिसाबै थागिबि हिसाबै आसाम सरकारनि जि मावथांखिफोर
जि खामानि मावनायफोर बिटिआर सुक्तिनि मोनफ्रोमबो दफाफोरखौ मावनायनि जि थांखिफोर आं बिनि थाखाय गिबियावनो बरायबाय जों थारैनो जोबोद खुसि मोनदों जे बिटिआर दफाजों फैफानाय जिया बर'खौ आसामनि एस'सियेट स्टेट लेंगुवेज हिसाबै आसामनि सरकारि मावख'आरि राव हिसाबै जे फोसावबाय मोनसे बिल लाबोबाय मोनसे नटिफिकेसन लाबोबाय बे जोबोद गोजोनथाव बाथ्रा जोङो बरायदों आसाम सरकारनि मानगोनां गिबि मन्थ्रि मानगोनां सर्बानन्द सन'वाल आरो नखर मन्थ्रि आरो सावस्रियारि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानिसिम जोंनि रोजा रोजा साबायखर थाबाय आरो BKWSC बेयो बिटिआरआव थानायनि मोनसे सुक्तिखा आरो BKWSCआ दिनैनि आसाम सरकारनि जि केबिनेट बिनि गेजेरजों मावफुं जाबाय जों बरायदों आरो UBPOनि लोगोसे दुलाराय बर' फरायसा आफादनि बिटिआर सुक्तिनि सागनगिरि NDFBनि साफ्रोमबो मावथिफोर मोनफ्रोमबो NDFB दोलोनि हानजानि फेक्सननि सागनगिरिफोर आरो जेलाव थानाय मानगोनां रन्जन आदानिसिमबो बिथाङाबो जिहेतु सागयगिरि बिथांमोननि सागननि गेजेरजों दिनै जादों आं बिथांमोननिसिम जोंनि ओनसोलनि बिश्वनाथ जिल्लानि रायजो राजाफोरनि जानानै रोजा रोजा साबायखर जोङो बिराद खुसि मोनदों आरो बेनि गेजेरजों खावलायबावगोन जे बिथांमोना दिनै मानो बरायाखै सरकारि राव जानायखौ बेबो मोनसे साननो गोनां बाथ्रा जेखियानो जाया बिथांमोना खाबु फलान मानसि बिथांमोननि बाथ्रा नाथाय दिनै जोङो सनितपुर जिल्ला आरो बिश्वनाथ जिल्लानि स्पेसियेलि जों बिश्वनाथ जिल्लानि जानानै दुलाराय बर' फरायसा आफादनि सासे लोगो आफादगिरि जानानै आङो थारैनो आसाम सरकारनि साफ्रोमबो मन्थ्रिफोरखौ बे हाबायाव नांथाबनायनि थाखाय बे बिटिआरनि सुक्तिनि मोनसे दफाखौ मावफुंनो थाखाय मोननै दफाखौ मावफुंनो थाखाय साबायखर उनाव बेबायदिनो मोनफा मोनफा बिटिआरनि मोनफ्रोमबो सुक्तिया जाफुंगोन आरो कमिसननि गेजेरजों बिश्वनाथ आरो सनितपुर जिल्लानि बर'फोराबो गामिफोराबो हाबफागोन सिमुलगुरिसिम बियो जों फोथायनाय दङ बेनि थाखायनो रायजो राजाफोरनिसिम बै गासैबो मानदलनाव साफरायनो थाखाय आङो नोंथांमोननि गेजेरजोंनो साबायखर बावबाय सारमोना बर' गफुर हालामनि 534 मुंख्लं जानाय जायगानि जानानै फरायसा आफादनि जानानै खामानि मावगासिनो दं मैयानि जाथायाबो गफुर हालामनि रायजोफोरनि थाखायनो जादों दा दिनै रायजोफोरनो सारमोना मा मेसेज हरगोन दिनैनि समाव नोंथांमोननि गेजेरजों बिश्वनाथ जिल्लानि साफ्रोम रायजो राजाफोर आरो सनितपुर जिल्लानि साफ्रोम रायजो राजाफोरजों मोनसे मेसेज होनो सानदों जे नोंथांमोना गोनो गोथो जानाङा सोरबा खाबु फलान मानसिफोरनि बुंनाय बायदि थांनो नाङा नोंथांमोना गोसो फोथाय थारैनो बिटिआर सुक्तिनि मोनफ्रोमबो दफाया मावफुंजागोन आरो बिटिआर सुक्तिनि गेजेरजोंनो बर' हारिया आसामनि मोनसे गोख्रों हारि आरो जोंनि जेसेबां लुबैनाय जों हारि हिसाबै हारिनि राव थुनलाइ गासैबो जोंनि राजखान्थि मोनथाय रांखान्थि मोनथाय गासैबो बिटिआर सुक्तिनि गेजेरजों मोनसे आबुं महर मोनगोन जोङो थांना थानायनि मोनसे लामाखौ नुहुरदों आरो बे जाफुंगोन बेहाय जोंहा जेबो गोनो गोथो जानांगौ गैया बिनि थाखायनो जोंनो जि बिटिआर सुक्ति बिनि गेजेरजों जोंनाव गोबां फसंथानफोर फैगासिनो दङ रोजा रोजा मानसिफ्रा साख्रि मोनगोन रोजा रोजा लाइमोनफ्रा बर' लाइमोनफ्रा साख्रि मोनगोन मावख'फ्राव साख्रि मोनगोन NDFBनि जेसेबां केडार्सफोर लासै लासै मावगासिनो दङ पुर्न संस्थापन मोनगोन गावनि आथिं गसंनायनि माखासे खाबु मोनगोन आरो 534 सनितपुर जिल्लानि जि मुंख्लंफोर बिथांमोननोबो मोनसे अनसुंथाइ होगोन आरो दिनैनि जि बिटिआर सुक्तिसिम जि दफाफोर मावफुंजाबाय बे गासैबो मावफुंनायाव जोंनि ओनसोलनि बोखाव जाय सनितपुर जिल्ला एबा दानि सनितपुर आरो बिश्वनाथ जिल्लानि बै 534 मुंख्लंफोरनि अबदान दङ जोङो बिथांमोननि सेराव अरायबो खर' गंलायो जों बिथांमोनखौ मान होयो बिथांमोननि गासैबो नाजानायावनो दिनैसिम गासैबो बिटिआरनि सुक्तिनि मोनफ्रोमबो दफाफोरा मावलांगासिनो दङ आरो दिनै जों लोगोसे बिश्वनाथ आरो सनितपुरनि साफ्रोमबो रायजो राजाफोरा सनितपुर जिल्लानि साफ्रोमबो रायजो राजाफोरा बर' रायजो राजाफोरा फोथायनाय लानांगोन आरो सोरनिबा फाव फान्दायनो थांनाया गोरोन्थि जागोन बेनिखायनो बयखौबो गोसो हमथानानै फैबाय थानाय समसिम कमिसननि मोनफ्रोमबो कमिसननि गेजेरजों जि खामानि मावनो थांगासिनो दङ बै समसिम गोसो हमथानानै नोंथांमोनखौ जों मदद होनो थाखाय फैबाय थानाय समाव गोसो हमथानाय आगान सुरनायखौ जों खावलायबाय बेखिनियानो माखासे बाथ्राखौ जों रोखा खालामनो लुबैदों जे नोङो थांनाय 5 अक्ट'बर खालि
हाग्रामा महिलारिनि लिंथुनाय बायदियै एबा हाग्रामा महिलारि चन्दन ब्रह्म जिपिएफ दोलोनि बिथांमोननि लिंथुनाय बायदियै जोंनि ओनसोलनिफ्राय माखासे मानसिफोरखौ थगायना लांनानै बाबुराम बसुमतारी आरो नित्यानन्द बसुमतारी बिथांमोनहा प्रेस मिटनि गेजेरजों जि बाथ्रा बुंबाय बे जोबोद मोनसे दुखुनांथाव। बिथांमोना गावसोरनि स्वार्थखौ मोनफुंनो थाखाय सनितपुर जिल्ला आरो बिश्वनाथ जिल्लानि बर' रायजो राजाफोरा BKWSC आव हाबनो गोसो दं बे बाथ्रा बुंनाया जों जोबोद दुखुनांथाव आरो बेखौ लाना जों दुखु फोरमायदों। बिथांमोना गावसोरबो मोनसे समाव दुलाराय बर' फरायसा आफादनि मुभमेन्टआव नांथाबनाय सुबुं जों अनार होयो नित्यानन्द आदाखौ। नाथाय बिथाङा गावनो मोनथिगौ जे सनितपुरनि बोखावजायै सनितपुरनि 534 सुबुङा अट'नमास काउन्सिलनि थाखाय जिउ गोमायाखैमोन आरो बेखौनो लानानै बिथांमोना दाख्लै 5 अक्ट'बर खालि जि उदालगुरियाव बुंबाय बेनि मोनसे रिएक्सन जोंनि गहपुरनि रायजो राजा आरो सनितपुरनि बिश्वनाथ रायजो राजाफोरनि गेजेराव सोमजिदों आरो बेखौ लानानैनो रायजो राजाफोरनो फोरमायनांगौ दं होननानै बिश्वनाथ जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि लिंथुमनायाव मैया एबा 6 अक्ट'बर खालि बरफुख्रियाव रायजो राजाफोरनो गासैबो बिथिंफोरनि खेंफोरथिखौ होनाय समाव जिहेतु रायजो राजा बिथांमोना खोब दुखु मोननायखौ फोरमायदों, बोराबनायखौ फोरमायदों आरो बिथांमोना जिहेतु रायजोफोरनाव सोङाबासिनो रायजोफोरनि खुनु मोनसे गनायथि गैयासिनो बिथांमोना गावसोरनि गोसो बायदि बिश्वनाथ आरो सनितपुरनि बर' रायजो राजाफोरा BKWSC आव थानो गोसो दं होननायखौ जोबोद दुखु मोनदों, बोराबदों, रागा जोंदों आरो बेनि थाखायनो बिथांमोनखौ रायजोफ्रा गावसोरनो मिडियानि गेजेरजों बिथांमोना निमाहा बिनांगौ बेखौ खेंफोरदों। आरो मैयानि जिथु जाथाय जाना थांबाय बेयाव दुलाराय बर' फरायसा आफादजोंनो गहपुर हालामनि गासैबो रायजो राजाया दंमोन, नाथाय बेखौ फरायसा आफादनि सानैसो दैदेनगिरियाल' दैदेनदों होननानै दाय दं, नाथाय बेयाव गासैबो गहपुर हालामनि रायजोफ्रानो दं। आरो बेयाव बुंबावदों गावनि बैसो जानाय बिमाखौ बिराद टर्चार होदों होनना बुंदों। बिनि सायाव सारा मा बुंगोन? गिबियावनो बड'लेण्ड रादाबसिम गोजोननाय थाबाय जे मैया जिथुनाखि बरफुख्रियाव जाथाय जादोंमोन बेवहाय जोंनि गहपुर हालामनि सानजानिफ्राय लानानै सोनाबसिम जेसेबांखिनि जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादनि सोद्रोमाफोर रायजो राजाफोर बिथांमोना गावसोरनो गाव मोनसे उदालगुरियाव जिथुनाखि बर' कसारियाव जों थागोन होननानै गहपुरनि सानैसो मासि फालांगिरिफ्रा स्टेटमेन्ट होदोंमोन। बिनि रिएक्सनै मैया 10टा बाजियाव बरफुख्रियाव ज' जादों। बे बिथांमोननि सिगाङाव जोङो रिएक्सनखौ देखायनांगौ होननानै बिनिफ्राय बेखौ बिथांमोननि न'आव थांनानै बा लांगोनायाव थांनानै स्ल'गान हैनाय जादों। बेनिफ्राय बुदिराम बसुमतारीनि बिमाखौ जेरै टर्चार होदों होनना बुंदों बे खोथाया नंखाय। मिडियानि माखासे बिथांमोना सोंदों बेखिनि बाथ्राल'। आरो बिथांनि न'आव लेपटप आरो टिभि बुख्रेबदों होननानै आरो फैसा लांदों होनना जिथुनाखि एलिगेसन होदों बे माने 100% नंखाय। बे केसाव आंखौबो जाबसिनदों, अथ'स' आङो बे मेलाव दङमोन खमसे खम 500 मिटारसो गोजानाव। अब्ला आंजों राजपुरनि बिजय शर्मा आइसि नङा होमबा, आइसिया आंजों रायज्लायगासिनो दंमोन। आइसिया आंजों रायज्लायबाय थानाय समावनो एसपिआ बे आइसिनो फन हरदों जे बुदिराम बसुमतारी न'खौ एटेक खालामनो थांगासिनो दं होननानै। अब्ला बिजय शर्मा आइसि आंनाव सोंदों जे एटेक खालामगोन नामा। आं बुंदों बिथांनि न'आव खुनु एटेक खालामनांगौ गैया, जास्ट मोनसे मैया जिथुनाखि बिसोरो भुल स्टेटमेन्ट होदों बिनि सायाव मोनसे रिएक्सन देखायनोसो बिथांनि न'आव थांनाय जादों। हायोबा नोंथांमोना इमिडियेटलि बुदिराम बसुमतारी न'आव थांनानै प्रेजेन्ट जा, नोंथां गावनो